Last optional hala na lesi or na hala. Hati aku isbe. Hello everyone, khulumba nai thamon khang channel bai ko pernah dapat sekalam bai mazang na. Ampai da bangdrai time jakan 7:44 jabar nang diri tapna skadeng. So guys, dini vlog video plan nai lambai ta darna. Nai guys manjangani hangsa badi nai jangan tapi beda ya. Kabar di stabar nau ma ba hangsa buat ma munar. Bertang-tang hor kai male. Ampai jangan haku dengar na, haku deng mana ija, lepas jauh dengar na. Letrin kata jauh deng jangan mana. Sorkarnya letrin mana dong mana, mana yang ampai ke beko jauh dengar na lagu ke. Ya zazura kai. Ampai okha bate dei joma japin juga na lagu per. Dakle mana kota dia hapin jeb dengan ampai ija jing ija jauh na nih kebayar na dini. Kostur saya na, sang nara एकदमबारे sini share babai na. So guys, ang bunaya kherna besang goto jado. Phagla se. So guys, बिदिब्ला दिनै vlog खानाय लांबाय थादो आरोना. नै लोगोफोर जोंहा थाइजौआ थाइदोना थाइदो होननाय बायदि थाइसे आरोना नैबे फांसेयाव. नैबे फिसा फांसेयाव थाइसे ओमफ्राय नैयाव थाइनै ओमफ्राय नैयावबो थाइनै आरोना लोगोफोर. बिराद फालतुखा आरो थाइदो होननाय बायदि जेनेबा. So guys, आं बरियानो मोखां सुना लाबाय आरोना. ओमफ्राय हनै जों गान्धी बसा दासो सिखारदों. ओमफ्राय दिनै जाबाय गुड फ्राइडे आरोना. दिनै 18 आरोना. दिनै एप्रिलनि 18 तारिख. ओमफ्राय दिनै गुड फ्राइडे. दा आइया थांग्रोबाय आरोना. ओमफ्राय दा गान्धीजों आब'जों थांगोन आरोना सानैजों बिमा फिसाला. ओमफ्राय आंहाथ' थांखाया माने मा थानाय जाया नालाय बिराद गोबाव जाबाय ओंखायनो बोरैबा मोनो आरोना. So ओमफ्राय मा होनो जोंनियाव दिनैनिफ्राय फांसन दङ आरोना. फांसन माने 18-19 आरोना. गाबोनाव थांगोन मानोना गाबोन इलिसा आरो फुकनादा फैगोन आरोना. So गाबोन देखायलांगोन ब्लगखौ मोजांनो माबायदि जायो जोंनि गुवाहाटीनि फांसना. So नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना. बिराद सान्दुं गोसा आरोना. ओमफ्राय आं दा बाजै लाना थांगोन आरोना मायबा माने मैया मायबा गोसोखांदोंमोन. So नायनि हायोना हाया माने मा आरो माने माबा जानायनि आरोना. जाना लोंबाय थादो. लोगोफोर बिराद सान्दुं गोसा आरोना. सान्दुं गोसाबाबो बेरायबाय थानांगौ आरोना. या जोंहा थाइजौ जानायनि सुरु खालामबाय आरोना. ओं जा साइस खा फाग्लासो. काहिलियानो जि जोंहा जानाय स्टार्ट खालामसै आरोना. न'नि नङा मालायनिसो खावनाया बांसिन गोथाव जायोनो. खावनानै जानांगौ. तात उन्दैया हनै गुजुफ्लाबाय दं नै. ओइ नाय पप्पाला जों खावनो थांबा बियो रायहरबाय दङ जोंखौ. सिखाव होनना ये रही टेंटानानें जानायनि टाइम फैबाय. नोंथाङाबो जागोन होनलाय गाग्लाबग्लाब मिनिट जि साफा नुदों बे गथ'खौ नोंनो होआ या जोंना जाबाय आरोना. अ नों जायाना बावदों आं माया थांखो. ओइ लागाय जायो. खोमसि सिनदो बोरैनो नों बांद्राय गोखै नङा. ओमफ्राय आंना बेना हाथाय खैजोबगोन दे.
आमथिसुवा ना मा थाङाखौ मोनजानो मोना अ बैग्रिखौसो मा सरासति sana ada galum pujubai ini ses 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 oke kan rasa bempen ice cream pedang ice cream Last opsional halana lesi ni kalau bayar na orna hala ada yang kisah sini golau panlu golau sungri golau kau finally sampai na kungrai gele ulai dua lang kungrai gele ko lai lai sana je capai last Indonesia gila kau naik bustu jangan gene karena nana berenang deh kan jana fede menang dohayan nih amai ba mencek kaman dongan nih nih kena repi kan ada teman maya mana cagar nana yang kendam karpa deng जाने को बस रामी नहीं है ना खारी खारी ना वा खामने ऑटो गई किया जाने बस खारी खारी यार बाय बाय दे बाय बाय खुलुमबाय गोजोनथों आरो जोंनि भिडिअखौ नायनो थाखाय गोजोनथों होनथ'आनो बिसोरिया